मोजां जायगायावलाय नोंना लागाव थाय आं सिखाव थिखाव जेबो मिथिया गामियाव सिखावल'सो नांगोन गामियाव सिखावा सानैल' दं आं थासान्दियाव बे गामियाव माब्लाबाबो पुलिस फैनो हाया आंनि खाथियाव एसां साहस दङ नोंखौ दिन दामथायजोबगोन आं बे गामिनिनो मोनसे सल' खोन्थानि जेराव मिथिंगाया सोमखोर मानसिफोरा गुबुंले गामियाव सिखावनो बिसोर बेसेबां फैसा होदोंमोनलाय 20 लाख लाइमोन सेंग्राफोरनि बिथुआ मेलेम हले गोसोनि आरजायै खोथा नाथाय सानसेखालि दावराव दावसिनि गेजेरावनो सोमजियो मोनसे गेदेर सोंथि आरो बिदिनो सल'आ जागायो सेस जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथों थैनाय थांनायनि गिनाय ना मान सन्माननि जिंगा सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा आंना हांसो गोमानाया मानखोनायनि बारा जालांबाय बेनि हिसाबा बोरै बाहागोआ सोरनिबा मोननो लुगैयो सोरबा मुङा गुबुननि नाथाय सिनायथि होयो सोरबा सोलो बाहायनायनि गैया आंखाल लोगोआनो जायो सुथुर आरो सुथुरानो जायो लोगो राहायाथ' गोबां साननायफोराबो गोख्रों नाथाय खामानियाव लाथिख' थेवबो बिसोरो साननैसो थुरजों नाजानायखौ गारा आं गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों नोंसोर जे मानसि बुथारलायनो हानाय जाबाय बे फैसाया नोंनिल' नंला जोंनिबो केनेगै आंनि खर'आव मोनसे बुद्धि दं मोनसे बुद्धि दोङो बिमा फैसाखौ जेरैखि जाया मानो बेनो हरफिनथारनांगोन खांख्राइफोर